wow. Borodin mana? Kami borodin. Kami borodin. Merry Christmas. Serba rongjaya, आरो बेबायदि बेरायो सोरबा इन्टारेस्ट नाङो बेखायनो बुजियाब्ला बर'नि सोरबा बुजियोब्ला मेरि क्रिसमास गासैबो हाजारबाबो मानसिफोराबो बुजियो क्रिसमास होनब्लाबो बुजियो आसामनि बर'नि मानसिफोराबो बुजियो नेपालिफोराबो बुजियो सान्तालिफोराबो बुजियो गासैबो क्रिसमास होननानै बुजियो आरो खायसे बोरायफोराबो बुजियो बोराय वाव गामि मेरि क्रिसमास होनो गामि रायजोफोरनि माने बिथाङा गैया माथो इटार गायनानै गैया पुरना गैया बेहाबो गैया माथो मेरि क्रिसमास ओरैनो वेलकाम खालामफैदों माबायदि मेरि क्रिसमासनि वेलकाम खालामदों माने बियो जाहानि खुरमाया बेयाव बहुद दोङो बे गामियाव बहुत खुरमा दोङो बेनिखायनो जोङो वेलकाम खालामदों मेरि क्रिसमासनि थाखाय सोरबा थालिर गायदों सोरबा फुल होदों सोरबा बेलुन होदों अनेक सोरबा बेदर जादों सोरबा एनथाब जादों सोरबा अनासि जादों बेबायदि आरो जोंनि बायदिसिनाया मेरि क्रिसमासनि थाखाय सोरबा इन्टारेस्ट नाङो सोरबा मोसायो सोरबा रंजायो नै रंजानायनि थाखाय मेरि क्रिसमासखौ वेलकाम खालामदों नै वाव वेलकाम खालामबाय वेलकाम खालामनाया मियानि मोनानिफ्रायसो वेलकाम खालामदों मिया 8टा खयथा 9टा सोरबा 10टा सोरबा 6टायाव सोरबा रायजोफोरा 6टायाव वेलकाम खालामदों सोरबा 7टायाव वेलकाम खालामदों बेबायदि जों गावगाय थालिर गायनानै वेलकाम खालामो सोरहाबा वेलकाम खालामाखै सोरहाबा थालिर गायाखै मेरि क्रिसमासखौ मोजां मोनाखै सोरबा थालिर गायाखै मेरि क्रिसमासखौ मोजां मोनाखै बेनि थालिर गायनो नांगौ अनो नांगौ मेरि क्रिसमासखौ रंजानांगौ ओंखायनो सोरबा थालिर गायाखै नायनांगौ ओइसाबो गैया बेनिखायसो बाप पुरन मेरि क्रिसमासनि थाखाय मा गाननाय जोमनाय साफा नोंयावबो भिडिअ सिमलालै मेरि क्रिसमासनि माय गाननाय जोमनाय लाफावफाव थिखांना मा उनाव सोमना बे मेरि क्रिसमासनि सोरबा बेदर दानदों बेदर दाननायावबो खिनायावबो हासुनायावबो दुगैनायावबो नांगौ नामा नोंनिखौलाय मेरि क्रिसमासआ माबायदि बरदिनि माबायदि मोनदों आं मोजां मोनदों दे वेलकाम खालामबाय बेखौबो वेलकाम खालामदों दे ओइ मा खारो वेलकाम बा नोंस्रा थालिरानो गैया माथो हिन्दु नामा थालिर गैयाबानो हिन्दु जायो नामालै इस्टारबो गैया जेबो गैया इस्टारबो गैया जोंहानि आबौआनो हाला बे गाया आबौआ जाबायदि हाला हाजिरा लाबो मा खामखो मेरि क्रिसमासनि बरायदों बरदिननि मा खामोनबाय बेदर सङाखै मा बेदर पेलाय खय केजि लाबोखो बेदरा बहुद मोननैदो मोनथामसै मेरि क्रिसमासनि नै सा आरो बब आरो बिलमा
बे अनेक बुस्थु आं बेखौ नामखौ मिथिया मा बुङो बेखौ आंबो मिथिया मिथिया मा जेब्ला जेब्लाथाय बेखौ फुल बायदि बुङो दायो मेरि क्रिसमासनि गामि बेरायदों गामि साहा लोंना नायदों अनासि बब एन्थाब हारिखौ जाना नायदों आरो माबायदि गोथाव गामि बेनिखायसो बेराय नायदों बेनिखायनो बिथांनाबो बेरायफैबाय मेरि क्रिसमासनि थाखाय गामि न'खर बेरायदों साहा लोंनाय नायनायखौ माबायदि गोथाव मोनो एन्थाबखौ माबायदि गोथाव मोनो बेनिखायनो बिदि पुरा बाथ्रा बुंदों आरो दा नै लकेल ना बयलार बेलाय लकेल लकेल औ बायनाय ना न'नि न'नि बेखौ सों दैयाव सोमग्रोनांगौब्रा दैयाव सोमग्रोनानै खालामनांगौ सोमब्रनाय सोमनायनो सोमदो मा गाङा फुंनाय मोजां जायासै माथो दासो सावहांदों आबै नोंस्रा मा फिथा जोंबा नोंस्रा मा फिथा जाहाय ना थांखाबाय ओइ बाला जिखुनुसो जाहोनिया एंगाव माबा थालांनायनि लांफायनायनि सोर मा दै लोंसैलै आं पेपराव सिटनानै होनायमोन दा मा बनायदों नोंहालाय हा मा जाखो दासो सिखारनानैहाय दा मा जाखो नोङो ओंखाम खाम माबोरै जाखो अमा थावख्रि औ बापारे माथो बरिया गोथाव माथो बरिया दै नोंलाय मा खालामदों नोङो सा बानायदों मानो साहा बिलाय गाइखेर सा सिनि सा नोंनो गोनांलै जों माखासे लोंबाय लोंनोब्रा आलासिफोरा सोरबा गामिनि न'खर थाबायनोब्ला बोराब नाङा न'खरनि मालिकआ बोराब नाङा अननो नांगौसो बे दायो जोंबो बेलेगाव फैदों आरो बेनिखायसो मेरि क्रिसमासनि थाखाय एन्थाब जानो नायदों अनासि जानो नायदों आरो माब्लाबाबो बेदरखौ जानो नागिरो सोरबा बेदर होयो सोरबा ओंखाम होयो आरो अनेक बायदिसिना सोरबा जानाय लोंनाय होयो आरो बेबायदि दारि सैदों बबाय नै गावनो सिनना लादों बौबाय गावनो सिनना लादों आरो बौबायसो दा मेकआप सिंबो खालामदों नै बेबायदि लानाब्रा ओरै थाग्राखौ लानांगौ ओंखामखा 10 लायोना मेकआप खालामग्रानि लादों गावनो तार सिनबाय आरो गावनो हाना लादों गावनो थै ओंखारनो होना लादों Merry Christmas, welcome, Merry Christmas. Porten, kita berapa saja? Ibu tinggal di Korea lagu. Korea. Porten. Porten. Lagu. Porten. Mana? Yo sa. Dek adur. Dah. Lagu. Porten.
गरजे लाबो दा आङो बिथांनाव बेरायनो फैबाय जाबाय आरो लोंबाय गामि नखर आं बेरायनो फैदों माबायदि जानाया गोथाव माबायदि हाङा बिखौ आरो बिथांनियाबो जोबोद मोजां गोथाव जानायाबो बेखायनो आङो बरायबाय बायबाय नै बनायनाया सोर बनायनायमोन गासैबो बनायदों बेखायनो एनथाबाबो गोथाव आरो अनासियाबो गोथाव पापराबो गोथाव सायाबो जोबोद गोथाव बेनिखायनो आं मोजां मोनबाय बायबाय फैबाय बै थानावबो थांबाय आरो बिथांनावबो जानाय लोंसिगोन मा अनासि जायो पप जायो बिथांनावबो सा लोंसिगोन ओंखायनो बेयो आंखौ सा लोंनो लिंहरबाय गामि नखर गासैयावबो हाबनानै लोंजोब्बाय दा माबायदि गोथाव गासिबो गोथाव बेनिखायनो मेरि क्रिसमासनि थाखाय गासैयावबो सा लोंदों आरो अनासि जादों एनथाब जादों बेनिखायनो गोथाव गासैबो दा बिथांखौबो नायनोसै माबायदि गोथाव नुखाबाय फैनाय दायो आङो बिथांनाव दङ बिथांनि मुङा जाबाय माजुनि आं बिथांनाव फैदों आरो हाबाबो जायाखै बिथा बिनि बिदाया हाबा जाबाय माने आं दायो बिथांनाव बेरायनो फैदों आरो ओरैनो मेरि क्रिसमासनि इन्टारेस्ट नांदों आरो सोरबाया रंजानानै इन्टारेस्ट नांदों दा जोंबो मोसाबाय बैयाव मोसाबाय बहुत इन्टारेस्ट नाङो माबायदि नांदों बरदिनि थाखाय माबायदि नांदों मोजां नांदों नोंहालाय मोजां नांदों माथो खावलानो बेरनाय गोजा बुमा बेरनाय बुमा नोंहालाय हा नोंहा खावला जेबो बेराखै मानो क्रिम लाया मानो थाव लाया मोखाङाव मानो क्रिम लाया नोंलाय लायो नोंबो मानो क्रिम लाया माने खावलाया मानो बेरे माने सोरबाया क्रिम लाया थावबो लाया आरो खर'आव मानो खावफै जायो माने थाव लायाना थाव लायखाय बे खर'आ गोरान सान्दुआव थाबायनानै गोरान खावफै जाजोबो बेनिखायनो मानसिफोरा थाव लाया ओमफ्राय सोरबाया मोखाङाबो बेरो बेनिखायनो क्रिमबो लाया मा थेलायलायदों मानसिखौलाय नुखाबाय सिनायबाय आरो सिनायनोबो हागौ बोखारना होलाय बिसोर नायना मोजां पापर आरो अनासि एनथाब आरो बे सा वाव बरिया गासैयावबो जानो हांदों नखरावबो बेरायनो थांनानै जादों माबायदि गोथाव आरो बिसानावबो हाबनानै जाबाय आरो ने वाव बरिया बेबो एनथाब बेयाव सोरबाया सिनि होयो सोरबा नारखल होयो अनेक होयो आरो बे अनासियावबो सोरबा नारखल होयो सोरबा सिनि होयो अनासियाव आरो सोरबा पियाज फानलु अनेक बेयावबो होयो आरो जोब्बाय बेनि उनाव न'आव थांसै बिथांनोबो साहाखौबो लोंखांबाय एनथाबबो गोथाव अनासियाबो गोथाव पापराबो गोथाव साहायाबो जोबोद गोथाव बेनिखायसो बेरायनाय आरो मेरि क्रिसमासनि नखर बेरायनो इन्टारेस्ट नांदोंमोन बेनिखायसो बेनिफ्राय थांसै बेनिफ्राय बाय होनसै दायो बाय दा बेनिफ्राय जोङो न'आव थांसै बिथा नखराव साब्रै दङ बिनानाव सानै आरो बुरा सासे आरो बेवहायबो सासे दङ माने सासे सानै साथाम साबा दङ साबा दोङोलै दोङो मेरला दोङो बेखायसो बिथा नखराव रावबो गैया दायो जोङो थांसै न'आव दा जोब्बाय दे दा एसे न'आव लाहैनोसै आरो